खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। हरनि 11:15 ओमफ्राय बावहाय आं फेसबुक मोनसे नायदों। जोंनि बर'फोर सोरबा CRP साख्रि मावनाय, सोरबा इन्डियान आर्मि साख्रि, सोरबा बायदि रोखोमाव ना इन्डियान गभर्नमेन्टनि जायखिजाया बावहाय हाथियार हमग्रा बिसोरनि माखासे अपारेशन खालामनो थांनायफोर बा हाग्रायाव डिउटि खालामहैनायफोर बिसोरखौ नुनानै आं मोनसे जिनिस गोसोखांदों। लाइफआव हाग्रा बेफोरबायदि थाबायनांनाय बे मोनसेखौ गोसोखांनांगौ आरोखि आं। माने मा होननानै बुंबावगोन, राव गैयिफोरबायदि जानानै दङ। जाय हक आंनि बाथ्राखौ आं बुंबाय थाला, गोसोखांदोंल'नो। इन्डियान आर्मिफोर जेरैबायदि दुखु खस्थ' खालामो, रासिन जोंनि बर' इन्डियान आर्मि बा CRP कामान्ड'आवनो होन, NSG आवनो होन बा गुबुन डिपार्टमेन्टआवनो मावनाय जाय हक हाथियार फौजि लाइननि मानसिफोर, बिसोरनि लाइफआ माबायदि। दा हमनानै ला छत्तीसगढ़फोर बायदियाव गुबुन जायगायाव माने ओरैबायदि गिलु बालु, छत्तीसगढ़ बायदियाव मोनसे बम फबना दोनोबा माबायदि जायो आरो माबायदि सांग्राङाव थांनांगौ जायो। सोरनिबा एम्बुसआव जुदि गोग्लैहैयोब्ला बावहाय नोङो हाजार स्पेशेल ट्रेनिं लानाय जा, माबा माबि नों गुबुन कान्ट्रियाव ट्रेनिं लानाय जा, जै एम्बुसआव नों गोग्लैबाय नों बारग'ला। बावहाय जाय हाथियारनि ट्रेगारखौ जाय दाबायग्रोनो हायो बिसो देरहागोन। हाजार नों स्पेशेल ट्रेनिं ला, हाजार नों गुबुन कान्ट्रि गुबुन देशआव लाहै, बे बारग'आ एम्बुसआव गोग्लैदोंबाथाय बे ना बालाबोथियाफोरबायदि बाब्राब नाङा नामा। आं बै जिनिसखौ मोनदोंमोन नालाय। जोंनिनो लोगो जेब्ला 2nd बेटेलियननिफ्राय ओंखारदों, बावहाय खाफाल मोजां जों ट्रेगारखौ दाबायग्रोनो हादों, ट्रेगारखौ जों बोग्रोनो हादों। बावहाय जोंखौ जायफोर टारगेट खालामनानै थांनाय बिसोरनि मिशना फेल जादों। जोंनि आगानखौ नायनानै थांदोंमोन आरो जों आलदा जायगाजों थांफिनदों। बेयो आफादनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि, बेखौ जों लाबोदोंमोन नङा, लायनो थांदोंमोन मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव। पिन पइन्टखौ आं खोन्थाला। माने ओरैबायदि जादों, बेफोर लाइफखौ जों दे माबायदि बारबोखो। दा सेम जायफोर बर'फोर ना इन्डियान आर्मियाव साख्रि मावनायफोर, दा जों गोबां बर' लाइमोनफ्रा हाथियार दैनो बिराद लुबैयो, खिन्थु जों बर'फ्रा रासिन हाथियारखौ दांनो लुबैयो। आंनि बुजिनायाव, आंनि मोन्दांथियाव माने बावहाय आं बेफोरबायदि मावगोन बेखौ लुबैया। सिगां नों सोरबा उन्दै गथ'फोरखौ सों, नों मा जागोन? आं आर्मि जागोन। सोरबा बुंगोन आं बेफोरबायदि आर्मि। एकदम जोंनि बर' जानि जेनेरेसन, बिसोरो आर्मिनो, आं पुलिस जागोननो, आं कामान्ड' जागोन ना, बेफोरबायदि बिराद सिमां। माने बेफोरबायदि हिसाबैथ' नों हाथियारखौ दांनो लुबैयो जोंनि बर'फ्रा फ्रायानो, आरो बहुद खस्थ' खालामो। नाथाय जायफोर फौजियाव जब मोननाय, मेनलि आं दाबो गोसोखाङो ट्रेनिं समनि ट्रेनिंखौ जाय बारग'गोन बियो नाम्बार 1 जागोन। आरो ट्रेनिंआ ओरैबायदि अधीम जाय जिनिसखौ मावफेरा, हाब्रुआवखि माने गोदोना थायोना, बेफोर जिनिसखौ मावनांगौ। आरो ट्रेनिं जोबखांनानै नों क्लजिं सेरेमनिनो माबा माबि हेन टेन बायदि रोखोमनि जालांगोन। नाथाय बावहाय ओरैनो थानो मोना। जोंनि NDFB समावबो जायफोर ट्रेनिं लाखांनानै केम्पआव थाबाय थानायफोर, बिसोरबो ओरैनो थानो मोना। फुंनि
सारिथानिफ्रायनो फुरा सांग्रां जानांगौ आरो इन्डियान आर्मियावबो आरो CRPयावबो फुंनि 4टासोनिफ्रायनो एलार्ट सांग्रां हाथियारा गावबा गाव आखायाव थानांगौ जायो खिन्थु इन्डियान आर्मिनिफ्रा माबायदि बा CRPफोरना माबायदि आं बेखौ बुंनो रोङा खिन्थु जोंनियाबा 4टासोनिफ्राय आखायाव हाथियारा थाखानांगौ कन्टिनिउ मोनानि उन्दुजाजासिमहालागै आनखि नोङो हाग्रायाव बन दाननो थांनायावबो नों हाथियार नङाब्ला थांखायामोन थ' इन्डियान आर्मियावबो बेफोरबायदिनो ट्रेनिं जाखांनानै केम्पआवबो माबायदि थानांगौ जायो बेसेबां रुल डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौ जायो थ' आं माखासे बाथ्राखौ बुंनो थाङा थ' जायफोर दिनै इन्डियान आर्मियाव बा CRPयाव बा गुबुन गुबुन हाथियार दैग्रायावहाय इन्डियान आर्मियावनो होन बा माबायावनो नेभियावनो होन बा बायदि रोखोमावनो बिसोरनि लाइफआ माने दिनै दं गाबोननो गैया दिनै सानसे बिराद खुसियै थानो मोनदों गोथाङै थानो मोनबाय ना बेखौ जों हेपि जानांगोन दा हराव मा जाबावगोन आरो सोरनि आन्डारग्राउन्डआ फैनानै गावखौ फैगोन बिनि फारसेबो साननांगौ जायो बिसोरो दखानाव थांब्लाबो खाथियाव बाजार थायो बाजाराव थांब्लाबो बिसोर बिराद पारमिसन लानासो थांनांगौ जायो सेम जोंनाबो बिदिनो खाथिफ्राव जुदि बबावबा गुबुन कान्ट्रियाव जुदि केम्प दङबा जोंनिया खाथियाव बाजार थाब्लाबो थांनो मोनबावा पारमिसन मोनागौमानि थ' बेखिनियानो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै थ' इन्डियान आर्मि बा CRPफोरनि कब्रा कामान्ड'फोरनि माखासे भिडिअ गोबां नायदों आं फेसबुक पेजआवहाय बांसिन आङो इन्डियान आर्मिफोरनि आरो NSGफोरनि ट्रेनिं होनाय आरो इन्डियान आर्मिनि ट्रेनिं होनाय CRPफोरनि ट्रेनिं होनाय आसाम बेटेलियननि ट्रेनिं होनाय बिराद नायो आङो बांसिन बिसोरनि ट्रेनिं होनाय बा आरो बिसोरनि एकदम जेसेबां बर'फोरनि फौजियाव मावनायफोर बिसोरनि पेजफोरखौ आं फल' खालामो आरो नायो आङो माने मालाबा बिसोरनि लाइफखौनो बिनि जायगायाव जुदि आं जानाय मोनबा बेसेबां खस्थ' मोनबावगौमोन बै मोनसे लाइफखौ आं सानहरदों जै समाव जों गारबोनाय सम बा गारबोनाय लाइफ बैफोरखौ जों माने ओरैबायदि खर'आव हाबफैयो थें थेंनो नांफैबाय थायो माने नागारनो हाया बावनो हाया दाबो माने गोसोखांफ्लांबाय थायो बै समखौ थ' गोलाव बाथ्रा बुंबाय इम्परटेन्ट बाथ्रा नङा बेफोरो बयबो नायलायखानाय थ' लाइफआ बिदिनोसै गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गाज्रि खोथा जुदि बुंदोंब्ला आरो क्षमा बा निमाहा बिनानै आं बेवहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि